हे लोगोफोर, दिनैनि शायरिखौ हरदों मिस्टार रन्दिस्वर बसुमतारिया। डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय टाउन दादगारि आरो गामिया जाबाय जियागुरि। फैदो बिदिब्ला रन्दिस्वर बसुमतारिया लिरनानै हरनाय शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। आंनि जेबाना जोबोर मोजां, ना आंनो कलखौनो हरो ना एसएमएसखौनो खालामो। माब्लाबा जुदि आं कल खालामो अब्ला बियो दाननानै हरो। जुदि आं एसएमएस खालामो अब्ला बियो आंनो रिप्लाइखौनो हरा। नोंनोथ' बुंदोंमोन सिगां नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा होननानै, नाथाय नोंनि बै बुंनाय रावफोरा गासैबो नंखायजोबमोन।